गिबियावनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन जे बे सानखांथिया मानगोनां प्रमद बर' सारानो खालामदों आरो बाहाय जे ग्रीन बड'लेण्ड मिशन होननानै मोनसे क्लाब रेजिस्टार क्लाब बायदि बायदि क्लाबफोराव बेबायदि मोनसे बिफां गायनाय हाबाफारि लाखिदों आरो दिनै बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनैहाय नैबे सानजा बुंखा बाहाय फैनानै जोङो बिफां गायनो मोननायनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों। दिनैहाय जों नुबाय थादों गोबां क्लाबफोरावनो बेबायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बिटिआर हालामनि क्लाबफोरा जे बिफां गायनो थाखाय आग्रह जानानै फैनाय बेखौ जों नुबाय थादों। मानोना बे बिफां गायनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बा ग्रीन बड'लेण्ड मिशननिफ्राय जे बे क्लाबाव अर्गेनिक हासार बिफां आरो बेरा दुमनो थाखाय ग्रीन नेट आरो बेखौ मावनो थाखाय माखासे फैसा खेन्दा रां बिथांमोननो अनसुंथाइ हिसाबै होलांनाय जायो आरो बेनि उनाव जोङो आगोलाव माखासे क्लाब हरग्रोदोंमोन सिगांग्रो बाहाय 25,000 चेक सोनाय नुदों आरो सेकेन्ड टाइम 50,000 बे क्लाबाव माने चेक सोनानै हरनाय जादों जाहाथे बे क्लाबा बे बिफांखौ माने जोथोन लानो हायो। आङो बुंनो थांगोन मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारि सारनि जे एबसु खालामनाय समनिफ्रायनो थार्ड जेनेरेसन हिसाबै आं गोबांथार बिथांमोननि बिथोन बायदियै खामानि मावबोबाय थादों। बुंनो थाङोब्ला बिटिआर हालामाव जेखियानो गिदिर गिदिर प्रग्राम लाया मानो आङो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारिनि नोजोराव बा एबसुनि नोजोराव गोलैबोबाय थादों। दिनैबो बिटिआर गभर्नमेन्टआ गोदान सुक्ति खालामनायाव जेखि हाबाफारियानो जाया मानो जोङो मावबोबाय थादों बिथांमोननि बिथोन बायदिनो आरो मावलांबाय थागोन। गिबियावनो आं बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरो आरो बिनि अनगायैबो रोजा रोजा आङो इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि खुंगिरि प्रमद सारनिसिम आं स्पेसियेलि आरो साबायखर जासिहरदों। दिनैनि बे समाव गोबां मिशन लानानै बिथाङा रायजो राजाफोर आरो बर' हारिनि बा बिटिआर ओनसोलनि गासैबो थागिबिफोरनो सुबिदाखौ होगासिनो दं। थिग बेबायदि रोखोमैनो जोंनि नैबे सानजाबुंखा गामियाव वेस्ट मालिगाव प्राइमारिनि आन्दाराव थानाय सानजाबुंखा गामियाव दिनै बड'लेण्ड ग्रीन बड'लेण्ड मिशन बे मिशननि गेजेरजों 400था बिफां फुलि आरो बेयाव गोनां जानाय दै हासार बेजों लोगोसे नेट जोंनो जगायनानै हरदों। बे हाबाफारिखौनो जों दिनै रायजो राजा बयखौबो ज' लाथुमनानै जों गायनाय हाबाफारिखौ खालामदों। दा बेवहाय जोङो मोनसे खोथा होदों जे बिथांखिखौ लानानै ग्रीन बड'लेण्ड मिशन हिसाबै बिथाङा मिशन खालामनानै जोंनो बे सुबिदाखौ हरदों। बे हिसाबैनो जों नैबे बिफांफोरखौ जिखि बिफां जाया मानो बेवहाय जाजानाय बिफां समायना बिफां बिबार बारनाय बिफां गोबां दं जेरै कृष्णचुरा जाम्बु थाइजौ आरो बेबायदिनो लिसु सेलेखा बिफांफोरखौ जों गायनो मोन्दों। खोब गोजोनथाव बाथ्रा जि समाव जोंनो जि बिफांखौ नांगौ बे बिफांखौ जों मोननानै जों रायजो राजा हिसाबै बांसिन गोजोननाय मोन्दों आरो बे बिफांखौ जों खोथा होयो इयुनाव फांसेबो थैयालासे फोथांनानै जाहाथे लाखिनो हायो। जों जोंनि रायजो राजानिफ्राय दिनैनि बे क्लाबनि गेजेरजों गायनाय बे हाबाफारिखौ जाफुंहोदों। इयुनावबो बेबायदिनो बिफांखौ फांफ्रोमबो फोथांनानै आरोबाव बेनिफ्राय साबसिन जोंहा जाहाथे सारमोननि अननायाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बांसिन सैज्य एबा सुबिदाखौ जों मोननो हायो। जों बे थांखियाव आवगायलांगोन।